बागानपारा ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोनि 33 बोसोरारि मावफारि मावबादा खुंफुंदों। इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनाय थांखिजों दोलोनि बिबानगिरि आरो मावथिफोरखौ लानानै बागानपारा ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोआ 33 बोसोरारि मावफारि मावबादाखौ बागानपारानि जफादं माइनावसालियाव खुंफुंदों। रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायफोरखौ फोरमायथियो। 22 नं खख्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै एमपि रोनगोरा नार्जारिया बुंथियोदि खख्लाबारि बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि बिजाथियानो देरहाखागोन। रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोनि बिजाथिनो बहर होखागोन आरो खख्लाबारि बियाबनि बिजाथिखौ थाबैनो फोसावसिगोन होननानैबो बुंथिबावो। बेजों लोगोसेनो बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै बर' फरायसालिफोरनि फोरोंगिरि जेंना, फरायसालियाव सोमजिनाय जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय सरकारा थाबैनो गोख्रों राहा लागोनखौबो एमपि बिथाङा बुंथियो। बे हाबाफारियावनो लाइमोन गांखं इउपिपिएल दोलोनि आफादगिरि समनाथ नार्जारियाबो बाहागो लानानै सरकारा आथिखालाव लाइमोनफोरनि जौगाथाय मावनो लानाय खामानिफोरखौ फोरमायथियो। ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव दिनै बागानपारा ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जि प्राइमारि कमिटि गासिबो दलनि जि मावथि बिथांमोनखौ लानानै मोनसे कर्मशाला खालामनाय जादों। खोब मोजां, गासैबो प्राइमारिनिफ्राय बेवहाय गोख्रोङै बाहागो लादों आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपिएल हान्जाखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय बेवहाय आल'सना जायो आरो दोलोनि गेजेरजों जिहेतु सरकार दङ, सरकारा रायजोनि खामानि मावनाय आरो दल हिसाबै जों सरकारखौ बोरै मदद होनांगौ बेनि बागै जों गोथौयै सावरायनाय जादों आरो खोब मोजां जादों आरो फैबाय थानाय समावहाय बागानपारा जि ब्लक कमिटि बे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन आरो जिहेतु बेवहाय जोंनि बिटिसिनि मानगोनां बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा दङ, बिथांनिनो समस्ति बिराद मोजां मोनसे समस्ति दा सोलिनानै दङ, जौगानायाबो जालांबाय थागासिनो दङ आरो आं मिजिंथिदों फैबाय थानाय समावहाय जोंनि इउपिपिएलनि सरकारनि गेजेरजों बागानपारा समस्ति हिसाबै साबसिननिफ्राय हामसिन जौगानायनि खामानिखौ मावनो हागोन आरो एसे हल जोंनि बिटिसिनि जि जौगानायनि खामानि इउपिपिएलनि दैदेननायाव जि सरकार दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे मोजाङै मावफुंनो हागोन। बियाबाव बिसायख'थिया 8 जुनाव जागोन, बेखौ आथिखालाव फोसावनाय जाबाय आरो बे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथियानो थागोन आरो बेवहाय जों देरहागोन। बेवहाय आरो गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया आरो जिहेतु बाइ इलेक्सन आरो जोंनि जे बिजाथि सायख'नाय बे सानसे साननैनि गेजेरावनो रायजोफोरनो जों फोसावगोन आरो जों देरहानायनि लामायाव दं। मोनसे गणतान्त्रिक हादोराव गोबाङानो गोबां खोथा बुंनो हायो, फ्रिडम अफ स्पिच बयहाबो दङ आरो पार्लियामेन्टारि सिस्टेमाव बय माल्टि पार्टि सिस्टेम, सोरबा पार्टिया मोजां मावब्लाबो सोरबा पार्टिया गाज्रि बुङो। दा इउपिपिएल हान्जाया बिटिसि सरकार दानानै जों मोजां मावगासिनो दङ, नाथाय बिनि उल्टा हान्जाया जाबाय बिपिएफ। दा बिपिएफआ इउपिपिएलनि मोजां मावनायखौ बिसोर मोजां नुवा, बिसोर गाज्रिसो नुयो। गतिके जायफ्रा दिनै बुंबाय थादों बे बिपिएफनि मानसि, दा बेखौ लानानै जोंनि इउपिपिएलनि सरकारा सिन्था खालामनांगौ गैया आरो जों इउपिपिएल हान्जाफोरखौ जों सिन्थाबो खालामा। जोंहा मोनसे दायथ' लानानै बिटिसि सरकारखौ जोङो सालायगासिनो दङ प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायाव। जि स्किमफोर दङ बेखौ रायजोफोरनो लांनायनि सिस्टेमखौ खालामगासिनो दङ। 17 बोसोराव बिपिएफनि समावहाय जि मोनसे दुर्निथि जादोंमोन बेखौ जों खमायनो थाखाय नाजाबाय थानाय बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ। अफिसफ्राव सिस्टेम बानायनाया बे प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो आथिखालाव जिखिनि पलिसिफोरखौ लानानै दिनै प्रमद बर' बिथाङा जि मावगासिनो दङ बेवहाय गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया। बिथांखौ मावनो हो। 17 बोसोराव बिपिएफआ खामानि मावदों, 5 बोसोराव बिथांमोना अप'जिसनाव थानानै खामानि मावनो हायाखै, बेथ' दुखु गोनां बाथ्रा। दिनै बिथांमोना एसेम्ब्लियावबो थाङा, मोजां रोखोमै सावरायनायावबो बाहागो लाया, खालि इउपिपिएलनि खामानि मावनाया जायाखै। प्रमद बर'खौ दाय होनायाल' बिथांमोननि खामानि जानानै दं दिनैहाय। थ' रायजोनि थाखाय मा बुंदों? रायजोफोरनि थाखाय जुदि जोंनि इउपिपिएल हान्जाया मावनो हायाखै बेखौ मोजां सिन्थाजों बिथांमोना साजेसन हो प्रमद बर'खौ, जों बरायगोन। दा गतिके जिखिनि दा बाथ्रा बांसावबाय थानाय जादों बे राजनितिनि नामाव राजनिति खालामनाय बे बाथ्रा बांसावनायसो, बेखौ लानानै सिन्था खालामनाङा रायजो राजाफ्रा। धैर्य हम आरो बेखौ जोङो नुनो हायो 17 बोसोराव थांनाय समाव जों प्रेसिडियारि हिसाबै 7 जन एमसिएलएआ जोङो अप'जिसनाव थानानै जथेस्थ' जोङो बाथ्रा बुंदों। 17 बोसोराव गभर्नमेन्टआव थाखांनानै बिथांमोना 5 बोसोराव अप'जिसनाव थानो हाया जादों दिनैहाय। खार'ना मा? बिथांमोना दिनै एसेम्ब्लियावबो थाङा, बाथ्राफोरखौ मोजां बुंहैया, बाहेरायाव थानानै प्रमद बर'नि हेंथायै बाथ्रा बुंबाय थायो, इउपिपिएलनि बाथ्रा हेंथायै बाथ्रा बुंबाय थायो। बेजोंथ' रायजोआ गोजोननाय नङाना। दा गतिके बिथांमोना जिखि बुङा मानो, अप'जिसन पार्टिया जिखि बुङा मानो, जोङो दिनै बिटिसिआव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि लोगो सरकार मोजाङै सालायगासिनो दङ आरो बे सोलिनाया सोलिबाय थागोन। दिनैहाय 18 मे बर' बिजों सान आरो बे बर' बिजों सानाव आङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे बर' बिजोंजों सोमोन्दो गोनां गासैबो सुबुंनो आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरो।
बर' बिजोंजों फरायनाय बर' फरायसाफोरनो आं गाहाम हामलायनायखौ बावहरो आरो जाय समावहाय जाय बिथांमोना दिनैनि सानाव बर' बिजोंखौ गायसननानै बर'नि राव हारिमुखौ रैखा खालामनायनि थाखाय खामानि मावबोदों बै बिथांमोननिसिम आंनि खर' गंग्लायनायखौ आङो बावहरो दा बाथ्राया जाबाय मा बर' बिजों गायसननायनिफ्राय जोंनि बर' बिजोंनि जेंनाया जोबखायाखै सरकारनिफ्राय जोङो दाबिबोदों आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव आन्दलन जागायनायानो जे सोलोंथाइखौ लानानै जागायबोदों जे माने फोरोंगिरि जोंनो नांगौ लेखा जोंनो नांगौ बिनिफ्राय आरम्भ खालामबोदों आरो बे बाथ्राया दिनैहाय गोरलैयै जोबनानै फैनाय नङा खिन्थु गोबां खामानि मावनायनि गेजेरजों दिनैहाय बे बर' रावा बर' बिजोङा दिनै इउनिभारसिटिसिम थांबाय आरो बे रावा दिनै भारतनि संबिधानाव गाखोबाय 90 फारियाव हाबबाय जोङो गोबां खामानि दिनै मावनो हाबाय बेखौ लानानै जों गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया दा फोरोंगिरिनि जेंना बे जेंनाया गोदोबो दंमोन दाबो एसे एसे दङ गोदोनि जेंनानिख्रुइ दानि जेंनाया एसे खमायबोबाय दा गाबोन समनिया खमायलांगोन दा जोंबो मिथिगौ सरकाराबो मिथिगौ जे अबेबा स्कुलाव जों दाबो फोरोंगिरि होनो हायाखै नाथाय बेखौ होनांगौनि जि प्रक्रिया बे सिस्टेमेटिक जागोन दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जानांगौनि बाथ्रा गैया जों दायित्व लानानै खामानि मावदों जे बर' बिजोंखौ हमथानानै बर' बिजों फरायसालिल' नङा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गोबां फरायसालिफ्राव जेफोर फोरोंगिरिफोर गैया बे फोरोंगिरिखौ सुफुंनांगौनि थाखाय पलिसिया सोलिगासिनो दं दिनै नङा गाबोन बियो जागोन गतिके बेखौ नोङो दाय होबाबो जानाय नङा 17टा बोसोराव बिपिएफनि सासन दंमोन बे समावबोथ' जोबाखै बे जेंनाया दा बे बाथ्राखौ लानानै सोरबा सरकारा सोरबा सरकारनि सायाव दायित्व होनाय माने दाय होनाय सोरबा बेक्तिया सरकारनि दायित्व होनाय बेथ' जानो हाया दा जोङो प्रमद बर'नि दैदेननायाव बर' बिजोंनि जे जेंना बेखौ सुस्रांनांगौनि थाखाय आसाम सरकारजों रायज्लायगासिनो दङ बिटिआर गोरोबथायावबो गोबां बया बाथ्रा हाबनानै दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै खामानि मावगासिनो दङ बर' थुनलाइ आफादा दिनै खामानि मावगासिनो दङ जों जयैनो खौसेयैनो बर' बिजोंनि जे जेंना फोरोंगिरिनि जे जेंना बेखौ सुस्रांनांगौनि थाखाय जों खामानिसो मावनांगौ दङ बयबो जाहाथे मदद होयो आं बेखौसो खावलायो जफा दं माइनावसालियाव दिनै बागानपारा ब्लकनि 14टा प्राइमारि कमिटिखौ लानानै बेवहाय मोनसे मावफारि हाबाफारि लानाय जादों आरो बे मावफारि हाबाफारियाव 14टा प्राइमारि कमिटिनिफ्राय साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय आलासि महरै जोंनि रायजो सभानि मानगोनां एमपि रोनगोरा नार्जारि सार आरो जोंनि बिटिसिएलनि मानगोनां स्पिकार खाथिराम बर' सार आरो गोबां जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों दा बे मावफारि हाबाफारिखौ लानानै गुबै थांखिया बेनो जे जोङो जोंनि जे वर्कारफोर दङ बिथांमोनखौ मोनफ्रोमबो बिथिङाव साखाफारा खालामनो थाखाय आरो जोंनि जे पार्टि बेखौ जोङो बोरै मजबुत खालामलांगोन बोरै गोख्रों खालामलांगोन बेखौ नोजोर बोनानै जोङो बे मावबादाखौ लानाय जादों आरो जोंहा फोथायनाय दङ जे बे बागानपारा जे 25 नं बागानपारा समस्ति बेवहाय जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि खामानि मावनायखौ लानानै गोजोननाय दङ जोङो बिथांमोननिफ्राय रिपर्ट सुलु जोङो लादों बिथांमोना गोजोननाय दङ बे बागानपारा समस्तियाव दिनै जोंनि मानगोनां खाथिराम बर' सार बिथाङानो देरहानानै थांदोंमोन बे समस्तिनिफ्राय आरो बिथाङा मोजां खामानि मावगासिनो दङ दा बेजों जोंहा फोथायनाय दं जे फैबाय थानाय समाव जोङो बे समस्तियाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ जोङो मजबुत खालामलांनो हागोन हय जायगा जायगा हयथ' दासिमबो बेबायदि माखासे खामानिफोरखौ जोङो स्ट्रिमलाइन खालामनो हायाखै मानो होनोबा जोङो दासो 1.5 बोसोरल' जादों खिन्थु जोंहा फोथायनाय दं जोंनाव जिखिनि समय दङ बेखिनि समायाव जोङो गासैखौबो जोङो स्ट्रिमलाइन खालामनो हागोन आरो जेराव जिखिनि डेभेलपमेन्टेलनि खामानि मावनांगौ दङ जे ओनसोलाव जे जौगानायनि खामानिफोर मावनांगौ दङ बैफोराव जोङो जिखिनि जोङो समय दङ बेखिनि समायाव जोङो मेकआप खालामलांगोन बा जोङो रायजोनि जे गांनाय उखैनाय बेखौ सुफुंलांनो हागोन जोंहा बे गोख्रों फोथायनाय दङ जोङो लाइमोनफोरखौ लानानै गोबां माखासे पलिसिफोरखौ जोङो लाबाय थादों जोंनि गिबि थांखिया बेनो जे जोंनि बिटिआरआव थानाय लाइमोनफोरखौ जोङो बोरै गावनि आथिङाव गसंथानो हानायनि जोङो बेबायदि माखासे राहा लामाफोरखौ होनो हानो बेनि थाखाय जोङो दिनै लाइमोनफोरखौ रिक्रुटमेन्ट खालामनांगौनि थाखाय बा बेबायदि माखासे मिशननि गेजेरजों जोङो गोबां जायगाफ्राव जोङो एबजर्ब खालामनांगौनि थाखाय जोङो राहा लामा लाबाय थादों बिनिनो बिदिन्थि हिसाबै थांनाय बावैसो सप्ता सिगां जोङो एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्सनिफ्राय जोङो बेबायदि बिथांमोननि फ्राय जोङो मोनसे इन्टारभिउ
बा रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ जोङो लादोंमोन जेरावनोखि जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लादों आरो दासिमाव जोङो 103 जोंनि बिटिआरनिफ्राय जोङो लाइमोनफोरखौ रिक्रुटमेन्ट बा बिथांमोना दिनै रिक्रुटमेन्ट मोननो हाबाय आरो बिथांमोना दिनै दिल्ली मुम्बाइ हायद्राबाद आरो बेबायदि दाब दाब जायगायाव अलरेडि बिथांमोननि थाखाय पस्टिं बा बेबायदि बिथांमोनखौ अलरेडि रिक्रुटेड खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसे पिक मिशन आरो बेम्बु मिशन आरो बेबायदि माखासे स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों जोङो बोरै एबजर्ब खालामनो हागोन जोङो बिनि राहा लामाफोरखौ जोङो लाबाय थादों